बे समाव दिनैहाय रुंसारि जोंसार मुसाहारिनि थाखाय सारादु खुंनाय जादों आरो अन्थाइ खाम्फाखौबो बेखेवनाय जाबाय। दा अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनो थाखाय अबेबा दोलोनिफ्राय अबेबा आफादनिफ्राय हांख्रायनाय जादोंना जायाखैमोन? हांख्रायनाय जादोंमोन, गावसिनि SNDP-निफ्राय हांख्राय हरदोंमोन जों। दा बिसोर सौफैनाय जायाखिसै। दिनै मा खालामनो, जोंहाबो रायजो राजा खामानि मावनांगौ दामानि मावनांगौ लेट जागोन होननानै जोंनि रायजो सालगुरि रायजोनि गावबुरा जों बेखौनो बेखेवहोनाय जाबाय आरो। ओमफ्राय बबे आफादखौहाय माने इनभाइट खालामनाय जादोंमोन? सोरखौबाफोर कल खालामनाय जादोंमोन नामा? कलखौथ' आथायदोंमोन जोङो। दा हनै NDP-निफ्राय दिनै गावसोरनि संगठन NDP दा फेरेंगानि नांजाबनाय मानसिखामोन नालाय, बिसोरखौ जोङो हांख्राय हरदोंमोन। दा फैगासिनो दं होननानै बुंदों बिथांमोनहा। जोंथ' बेखौ नेस्लाबनो हाया, जोंहा अनेक गोबां खामानि दंबावो। दा बेनि थाखाय जोङो गामिनि गाहाय गारजेन गावबुराखौ बेखेवहोबाय जोङो। एसेनोसै आंनि बुंनांगौ। बे मैया बुंनायनि सोमोन्दै फंनैसो बुंदों। नि नामावहाय न'खरनि मानसिनो सासेसो मानसिनो साख्रिनि फोरमान होबाय होननानै मिथिदों रायजोआ। ओमफ्राय दा बे साख्रिखौ नाजावनानै लागोन ना लाया आरो मा हास्थायदोंमोन न'खरनि मानसिया, बेखौ फोरमाय। सैथो बे बाथ्राया दिनै फेरेंगा सारमोनहा होदोंमोन। दा जोङो जोंनि माबायाव गोसोआव साननानै साख्रिखौ पारमानेन्ट नङै होननानै बयबो बुंबाय आरो जोंबो थांनानै निजे फुटआव नुबोबाय साख्रियानो माबा नङा, क्लियार नङा। बिदियाव जों दा माना थायदों। जों दा लुबैदों जोंनि फिसाखौ जोंसार मुसाहारिखौ दा आसाम गभर्नमेन्टनि मानसियासो गावदों, बुथारदों। दा जोङो ओंखायनो आसाम गभर्नमेन्ट जाय मानसिफ्रा बुथारदों, पुलिस बिथोनफ्रा बुथारदों, पुलिस साख्रिखौसो जों आजावगोन होननानै जोंनि गोसोआव दावथि दङ। एसेनोसै आं बुंनांगौ।